गुथाल नों न'आव बयनोबो खिथा आं मोजाङै दं होननानै गिनो होनाङा आइमोनखौ जोंफोर मोजाङै थागोन दे सानैबो खिन्था आंथ' खिन्थागोन नाथाय दा बयजोंबो आं रायजानांगोन मिथिबायना मानो लाबोफायासै होननानै एसेबां बेबायदि खैफोदनि समावबो गारबोबाय होननानै आंखौ बिराद रायगोन बिसोरो राया दे मोजाङै खिन्थाबानो जाबाय खोथाफोरखौ आं मानो थांनो नागिराखै मोजाङै बुजाब्लाथाय बुजिगोन आरो थांलाय फैलाय खालायबाय थागोन ना सिखिरिमोनखौबो फैनो हो आइमोनखौबो जोंहानाव जोंबो थांगोन दे बेबायदि न'नि मानसि सोरबा गेजेर गेजेर फैब्ला गोसोखौ सान्थि मोनोना फैनो होबानो जाबाय बिसोरखौ आंखौ खबर लानो जोंफोरखौ खबर लानो औ जागोन दे फैगोन बिसोरो दा बेनिफ्राय नोङो थालांनो ना थांनो नोंसोरखौ बेबायदि गालांनो गोसो जायाखै माथो आङो नोंना थांनोबो जासिगोन माथो ट्रेनिंआ सप्तासेबो गैला औ दा थेवबो नोंखौ आं बेबायदि समाव गारनाबो थांनो बादों नोंसोरखौ दा बेयावथ' थाजानायबो नंला थानाया होनबा बै उखुमनि न'आवसो थानांसिगोन औ अखाफोर हाबोलाथाय प्रब्लेम जागोन माथो माबाया उखुमा ससे गैयानो दरखं मोखांनिया औ न'खौ एसे फाहामना गालांनो हानायबा हामगौमोन दाथ' मोनाबायबो आरो गाबोन आं थांनांगोनबो खोमा ओजों आंना दखानाव एसे खामानि दङ न'आव प्लास्टिक होनांगोन माबा खामला मोनगोन ना मोना बेयाव आं फैसा होलांगोन मोनगोन खोमा होमब्ला आं बे खाथिनि लखिपुर सकआव थांनानै प्लास्टिक लाना फैनो नामा गुथाल नोंना आंनि थाखाय गोबां फैसा खरसा जाबाय दाखालिबो 2000 मानि हरदोंमोन दा आरो बेफोरनि मुङावथ' बेसेबांबा फैसा थांगोन नांला खोमा दे थोद बेबायदि जायो नामा नोंसोरखौ बेबायदि गारलांनो हायो नामा आं नों फैसानि थाखाय जेबो टेनसन लानाङा नोंनो आंनि संसार मिथिबाय नों फैसानि जेबो टेनसन लानाङा बेफोरखौ आं खालायगोन ना मा खालायनांगौ नै नोङो न'आव मा दङ मा गैया नायहैथां आं नांगौ बायदि सोलिनो हानाय खिनिखौ आं बायनानै गालांसै नोंसिनो थौनाय खेबसे नायहैबावनि आं मोजाङै नायाखै आरो टेनसनावनो मा दं मा गैया आधा बुस्थुथ' खामजोब्बायानो फैनाय नायहैनो होमबा साजा सेंग्राफोरखौ थगायना दोनबायना आं सिखाव सासे नुदोंमोन होननानै आंनि बायदि खर' मेलेम दं नामा सोरनावबा साला बिराजमोनखौ थगायबायना आं सेंग्रा नुदोंमोन सोरबा असिनाखि सिनायफेरि मानसि नुदोंमोन होननानै दा आंखौ रावबो चेक खालायनो नंला बिसोर सानसिगोन दा बैसो सिखावमोन बै मानसिया सिखावमोन आरो बिनो हाबिलामनि न'खौ सावदोंमोन क्या दिमाग है भाई क्या दिमाग है आरोलाय सोरथो CID दंबावो बेयावलाय सोरबा क्राइम पेट्रलनि CID दं नामा बेयाव आंखौ हमनो बेयावथ' बे गामियाव बुरबक मूर्खनिसो बाहा बे गामिया रावबो हमनो हाखाया आंखौ साला हाबिला गैजारोङि भिखारि साला अबेनिफ्राय फैनानै बेयाव जों गामियाव फैनानै बेयाव रानिनो जास्ट फंसेल' खोथा बुंदोंमोन खुदुमनिलाय होननानै बेखौनो एसेबां रागा जोंनांगौ नामा बेथ' मिनिनानैबो थानो हागौना आरो दे मिनियाबा जेनेबा रागा जोंनानैल' रायनानैल' थांनो हागौमोन ने आखाइ सिखांदोलाय आंखौ सोबादों आं बिनि सायाव जों गामिनि सिख्लाबो नङाबासो बियो सोरबा अबेनि मा जों गामियाव थाफैनायसो बियो दाखालिबाबो बेयानो इमान लेबेल साला आं एसेबां गामिनि सिख्लाफोरखौ एदावा दोनोसैमोन आंखौ रावबो बेबायदि सोबाफेराखै बेयासो फैनानै आंखौ सोबादों मोनदोंना साला ओरैनो थानो न' गैखाया साला आंखौ सोबाना लाना साला दानिया अख्रां सिथ्लायावनो उन्दुबानो जाबाय साला खायसे सिख्ला जाथिफोरनि लेभेलानो एखे माबासो हाइ लेभेलनि जाखायो बापरे जेबो खोथाखौनो बुंजायाबा खुदुमनायनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो सोबादों सालिया सानदों गावखौनो सोरबा MLA नि फिसासो सानदोंमोन नामा बियो आंखौ सोबाबादि बियो खारग'लांगोन साला मायबा मोनसे बाथ्रा बुंबानो बे सिख्ला जाथिया सेन्देलजों सोबागोन बेखौल' मोनथियो आरो दा मोननो सोबोनाया न'आवनो खावजाबाय सेवरि आंनि गोसोआ अनफावरिबावसो बै न' गंसे थोरिनि न'खौ आङो सावबावाखैसो साला फाखाखौल'सो सावदों साला अख्रां राजाखौ साननानैसो बे न'खौ सावासै आं नङाब्लाथ' अख्रां राजा नङामोनब्ला बे न' थोरिनि न'खौबो एखे सावनानै खांग्राबानायजोबोमोन आरो बे न'आथ' गब्लं गोजाखा बेनिखायनो सावाखै आं आब' मानो थाङा गुमैमोननियाव आं गिनाय मोनदों
आरो बेबायदि गब्लं न'आव थानो गियो आङो आरो सिखावा जोंफोरखौबो सावना होबालाय न'आव हामा राजा बेबायदि बुंनो सावा सोर जावनोखाय आं दे बिराद थानो गिबाय नै राजा जों गिनानै खारबोला बे सिखावा खारग'गोन बेफोरबायदि गाज्रि गाज्रि खामानि मावबावगोन आरो बियो आं दे गिसोबायना आंलाय माथो जाखो राजा आं थानायावनो गियो आरो गुमैजों थांबालाय मा जायो थांगोन राजा थांगोन समाव थांगोन ना दा सिखावखौ बेबायदि गारना थांनो हाया जोंफोरो सिखाव हमगोन आं सिखाव हमगोन सोर सिखावा माबायदि हमगोन नोङो हमगोन राजा हमगोन नों नेबायल' था हमथारगोन आं बे सिखावखौ बे सिखावा जोंफोरनि सुख शान्तिखौ सेख'नानै लांदों जोंफोरनिफ्राय बेखौबो गारखाया बेयो जेरैबायदि जोंफोरनि न'खौ सावनानै जोंफोरखौ आलाय सिलाय खालायदों जोंफोरनि मेगनाव मोदै लाबोदों बिनि मेगनावबो मोदै लाबोगोन जोंफोरो मिन्थिबाय बेखौबो पुलिसनि हयगोन आं दोखो दोखो बुजा होगोन आं पुलिसनि थखनजों बेफोरबायदि गाज्रि आखलनि मानसिया पुलिसनि लावथिजोंसो बुजियो जेब्ला पुलिसनि लावथिजों दोखो दोखो बुजागोन लान्थि फुनानै होमब्लासो बुजिगोन बियो मा मावदोंमोन सोर पुलिसा हमगोन बिखौ हमगोन पुलिसा हमगोन बेनिफ्राय गुमैया अबाव थांखो गुथाला माबा माबि लायनो थांदों मा आंनि बिजाबखौबो लाबोगोन गुमैया औ माने एसे बुस्थु नांगौ जादों ना माबा माबि गैया माइरंफोराबो गैया जानाय लोंनाय बुस्थु आरो प्लास्टिक अखाफोर हानो हानाय बेबायदिनो फिसा फिसा बुस्थु लायनो थांदों गुमैया हर जागोन जोंहानाव औ अबाव थागोन गुमैया जोंफोर अबाव थागोन हायाव औ पाथि लाबोगोन होनदों बियो पाथियाव थागोन जोंहा गुमैया बायलालायावनो थागोन बायला न'आवनो औ नोंसा गुमिया मालाय बायदि नङा बुजियो बेसेबा मदद खालायबाय गुथाल नङामोनब्ला बिसोर नङामोनब्ला मा जागौमोन दे राजा जोंफोरा मा जागौमोन जोंफोरा अबाव फैसा मोनगौमोन जोंफोरो औ गुमैया मोजां आंनि खाफालानो मोजां नै जोंफोरनि खाफाला मोजां सानैनियाबो बेनिखायनो एसेबां मोजां न'खरनि हेफाजाब मोनदों जोंफोरो औ राजा दुखु खालायबाय थानाङा नै बै न'आव एसे माबा माबि साफा खालायनोथ' आंजोंथ' ओरैनो थाबाय थाबोला बांसिनसो टेनसन मोनो फै बेयाव माबा माबि खालायनि एसे साफा सुफा खालायनांगौ न'खौ एसे लिरनांगोनबो नोंनो आङो दान्दा मोनसे माबाना होनि र' बे बामलिमा सोंनायफोरखौ नों माबाना होदे औ हेल' नानि लैथो नै नानि आं थांथ'ला दे आं नै हाबिला मोननावनो थानोसै एसे माबा माबि बायना होलांनो नागिरदों आं फैला दा हाबिला मोननानै थासिगोन आरो दिनै औ बेयावनो थानोसै दिनै सानसेखौ माने बेनिफ्राय अबावथ' थागोन न' दङ आरो थानो थाग्रा माने आसोल थाग्रा न'आथ' गैला खामजोब्बाय माने बायला बायसि जाजोबदों आरो थिंफोरा गोलैजोबदों वालफोराबो बायलाजोबदों माने थोरिनि न' दंबावो गंसे बारा मोजां नङा आरो न'आ थेवबो थाजायो आरो नेनो हाथारो नोंसोर गासैबो मानो थाबावनांगौ दे बेयाव गिथाव बाथावनो बाजैया फैनो नागिराखै नामा थांनो लिंदोंमोन आं राजायाबो थांहां हाबिलाया फैयानो न'खौ बेबायदि गारना फैनो माबोरैबा मोनोनो दा फैथ'वानो ए थेवबो सानैसो थाथाराबो सानैसो थाफैनो हागौमोन ना दा न'आनो थाजाथावनालाय दंना गैया होमबा थानायालाय थाजायो आरो एसे फाहामनांगोन आरो उखुमा एसे माबानाय आरो गब्लंनाय बेनिफ्राय नों थाबोसिगोन आरोना दिनै फैला ओहो दिनै थांलां आइनो खिन्थाबानो जाबाय आंखौ थांला होननानै थारमाने बिसिनि अबस्थाखौ नुना गारना थांनो बादों आं दिनै एसे माबा माबि बायनाबो होलांनि जेबो गैयाना दे होमबालाय दे टेनसन लाबाय थानो होनाङा आइमोनखौ थांगोन दे आं गाबोनो आरो बेयाव मोजाङै दं होननानै खिन्था हिसाब खालायबायना हाबिला मा दङ मा गैया गुथाल दे होनब्ला आं थांना फैनोसै ने नोंबो थांनो आं थांथ'वा दे नों थांदो दे होनबालाय आं हारसिं थांसै बेनिफ्राय मा नांगौ बुंनाय खैथामान बुस्थु लाबोबानो जागोन दे एसेबां लाबोनाङा बेसेथ' लाबोबावनो दे लाबोगोन दे हानायखिनिखौ लाबोनोसै नांगौ इम्परटेन्ट खिनिखौ मा नांगौ जानायनि थाखायथ' माइरंफोराबो गैया माइरं थाव दालि आलु बेबायदि सबजि एसे लाबोबानो जागोन बेनिफ्राय थानायनि थाखाय जिफोराबोथ' खामजोब्बायना जिखौ नांगोन आरो उन्दुनो पाटि बेफोरखिनिया जाथ'बानो जागोन दे नै दाथ' थान्दाबो जाहांबाय एसे न'आबो बेनो गब्लं गोनां बार हाबजोबगोन माबा खम्बल फिसा गांनै लाबोबा जागोन ना गांनै माने फैसा थांसिगोन माथो है आं बुंखादोंना नों फैसाखौल' सानबाय थायो नोङो फैसाखौ खेब्रा खालामनानै हरसे गोजांना थानो नामा उनाव बेमार जानो गिदिर खम्बलखौ लाबोआ दे दा एसेबां गरम जाथ'वाखै माने थान्दा जाथ'वाखै बे माबा एसे गोबाया बिदिखौ गांनै लाबोनोसै ने बेनिफ्राय बिसना सादोर नांगोन ने बेनिफ्राय पाटि औ
बेखिनिल' आरो जेबो नांला? अ दासो गोसोखांदों आरो बे उखुमाव होनो प्लास्टिकआ औ प्लास्टिकखौ औ लाबो प्लास्टिकखौ बेनिफ्राय नांथ'ला जेबो। आंनिबा नों बावगारबावदों। अ माबायालाय बासोनफोरा माबाफोरा खान्था सारायफोरा बाल्थिंफोरा खान्था सारायफोरा दङ बेबायदि खांसि खुरै खान्था साराय बेफोर एसे मोजाङैनो दङ बेफोरखौ सुबानो हामगोन। बेनिफ्राय बाल्थिंखौसो गंसे नांगोन प्लास्टिकनिया खामजोबदों ना। अ दे जागोन दे। बावगारगोनसो ना मायोथाय आङो मबाइलाव लिरना लानायसो हामगोन नामा? औ बेनिफ्राय आरो नों मायबा गोसोखांबाथाय फन खालायनानै माबा खिन्थाहरबानो जाबाय। नों दा नायस्रांबानो जाबाय आरोबाव खेबसे मा नांगौ मा नाङा। औ जागोन दे। नों मा एसे अनसुला नों आंनो एसेबां खैफोदावबो मदद खालामनो फैदों। नों आंखौ एसेबां मोजां मोनो अनो। फाग्लि नोंखौ अनाबालाय सोरखौ अननांगौ? नों एसेबां केयार खालाय नोंनि बायदि अननाय आं रावनिफ्रायबो मोनाखैमोन गुथाल। नों आंजों अरायसम बेबायदि थाबाय था आरो आंखौ जे नों अरायसम बेबायदिनो अनबाय थायो केयार लाबाय थायो। औ सना नों आंनि जिउसो नोंखौ केयार लायाबा सोरखौ लानो आं? औ थोद जाम्बि गाबो नामा? दे आं थांसै गोबाव जागोन। औ दे। गुमिया बेफोरखौ लाबोजोब्बाय। पार्टि गोदान कम्बलबो गोदान। आब' नै गुमिया लाबोबाय। मैगंबो लाबोदों गोदाव कबि जिंखा लेस्रा बैबो मनासे जाख'नोनो हानाय नङा। आब' पार्टि गोदानाव उन्दुगोन ने आंहा। बेनिफ्राय बे मा बस्था माइरं माइरंआबो बस्थासे मानि मास मोनसे थांखागोन। आब' नायफैलै बबाव थांगौ आब'आ?